हा पाट्टा होनायनि खामानिया ओरैनोथ' जोंना सोलिगासिनो दंखायो। थांनाय 2006 मायथाइनि जा आयेन बायदियै 25 बोसोरनिख्रुइ बांसिन रायजो जानाय गोबावसिन रायजो जानाय बे मोनफ्रोमबो फरेस्ट एरियानि मानसियानो हानि मोनथाय मोननांगौमोन। खिन्थु थांनाय 17 बोसोराव BPF सरकारा जेबो मावाखिसै, जायनि जाहोनाव हानि जेंनाया बर'फोरनि गेजेराव बांसिनै उसुबिदा जानानै दङ। मानोना बर'फ्रासो बांसिन फरेस्ट एरियायाव थायो। बेनिखायनो जोंनि सरकारा दिनै नाजाथाबनायनि गेजेरजों दाखालि दान मोनस्निनि गेजेराव जोङो धनसिरि डिभिजनावबो होबाय। दा बाक्सा, चिरां आरो क'क्राझार बे मोनथामावबो होनो थाखाय जोङो थियारि जानानै थाबाय। दा गुबैयै दिनै बे दिहिरा समस्तियाव 830सो न'खरनो हा होनायनि थाखाय जोङो रेडि जानानै दङ। बेनिखायनो जोंहा फोथायनाय दङ रायजो राजाफ्रा जोंखौ हेफाजाब होगोन। हा, हारि आरो बिमा बे मोनथामखौ लानानै जों मालाबाबो पलिटिक्स खालामा आरो बेनो जोंनि पलिटिक्स, हारिखौ बोखांनायानो। बे थांखिजोंनो जों खामानि मावलांगोन आरो जोंनि उद्देश्यआबो बे जोंनि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि जा सरकारनि उद्देश्य बेनोखा। माबायदि आयेन खाना होनाय जागोन? बेवहाय एस पार दा नर्म्स सुप्रिम कर्टनि जा अर्डार बे अर्डार बायदिनो जों हाखौ होलांगोन। खिन्थु जों मोनसे खावलायदों नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों, जाय लामाजों मैदेरा हान्थिदों बे मैदेर हान्थिग्रा लामाखौ जों मालाबाबो हगारना होनो हानाय नङा। नंखायनो बेखौ नागारलायनानै एरा धेरानि गेजेरजों जोङो हाखौ रानलायनायनि थाखाय थियारि जादों। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय MB रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे MB रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। MB रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि MB रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।